Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोन सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनोसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना ओमफ्राय बै भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौमोन ओमफ्राय नुवाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय मा भिडिअ होनना बुङोब्ला बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंना साननैसो आगोलाव मोनसे फेसबुकआव गोबांथार भिडिअ भाइरेल जादोंमोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नुखाबाय सोर सोर नुवाखै बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाना फैदों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंना सासे बोराय मानसि आरोना ओरैनो हमना लाथ'दों 45 बा 40 नि गेजेराव जानो हागौ बिथांनि बैसोआ नङाबा बिनि बारा ना खम आं बुंनो हाला जिखुनु आं बिनि गेजेराव होनबाय दै बैसोखौ आं एक्जेक्टलि मिथिया ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखादोंबा मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय बिथाङा सासे हिनजावजोंहाय सासे सिख्लाखौ होनना लादो सिख्ला बिथाङा गदाय गोसोथोनानै मोनसे रुमावहाय हमजादों ओमफ्राय बिथांना जाय हौवाया सासे हिनजावजों थादोंमोन बे हौवाना बिसि फिसाबो दंखायो बिथाङा मोनसे रुमावहाय हमजादों ओमफ्राय मोनथिनाय मथेब्ला बै हिनजावाहायबो फिसाय गारखानाय होननानै मोनथिनो मोन्दों नैबे भिडिअखौ नायोब्ला जों मोनथिनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोननो आङो स्क्रिनाव ससे होनो हागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन आरोना लोगो हमजादों माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन बिमा फिसाल'सो बिसिनि माबा लेनदेना आरो बिमाजों फिसाजोंल'सो माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय बबाव लाङो होननानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों प्रब्लेम गैया आंहा बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो सिखा जादों आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों रेजिस्टारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस होआबा बे मारै हाबा मोननांगौ आजिनि थिसथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आन्टिलास नों थैयागौमानि मोना बे ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय बिमा बिफाखौ हिनजावआ अबाव खारदों गाहानो खारनांगौ ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंबोथ' बारा जेबो बुंला बुंबाबो बेनो बुङाबो बेनो सिगांनिफ्रायनो जाफ्लेबोबाय थानाय बेफोरबायदि गथ'नाया सोरबा सोरनिबा हौवाजों सोरबा सोरनिबा हिनजावजों बेफोरबायदि जाथाया दानिल' नंला सिगांनिफ्राय जाबोगासिनो दं ओमफ्राय बैफोर जाथाया खमायलांनो नागारै बारा जालांदों ओमफ्राय आं एसे खमायनायखौ नुदों आरोना खमायदों ना मादों दा ससियेल मिडियाफ्राव एसेबां मानि मा होनो हिनजाव खारनाय हिनजाव दोनखारनाय बेफोरबायदि निउसखौ जों नुनाया एसे खम जादों ओमफ्राय नैबे बुस्थुआ दाख्लैसो लेटेस्ट एबा साननैसो आगोलाव जानानै थांनाय ओमफ्राय जायगाया बबे जायगानि आंखौ बुंनानै होनो हाला ओमफ्राय साना नायोब्ला बिथाङा मा होनो बैसो जाबाय बिसि फिसा दंखायो बिथांमोनखौ नायोब्ला बिथांनि जेनोखि बैसो एबा मानसिखौ नायनानै नुयोब्ला बिथाङा बेफोरबायदि जाथावना नङा आं सानोमोन आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिया बिदि जायोब्ला इयुनाव आरो जेनोखि मा उन्दै जेन'बा जोंबायदि जों मा सोलोंगोन मा सोलोंना लागोन बिथांमोनानो जोंनिफ्राय देरसिन लावसिन जेनोखि जोंखौ बुजायनो हालायनाय सासे मानसियानो बेफोरबायदि गदायनि लालसा गदायनि लबावहाय बेफोरबायदि जायोब्ला गदाय होनबाथाय मा गदायनि जेनोखि जाय मानसिया हिनजाव गदाय गोसथोबाय बिनि न'खरा थेर बेथेर जाखागोन आरोना जेनोखि सुख सान्ति न'खरमोन जेनोखि गदाय गोसथोयै सिगां बिनि न'खरा सुख सान्तिमोन मिनि खुसि बिथांमोना बेदर ना बेदर गैयाबाबो मिनि खुसि बानलु बाथोनजोंबाबो जयै जायोमोन
जाय हिनजाव गदाय गोसथोबाय होननाय लोगो लोगोना हाजारखि नोंनाव थाखा फैसा था हाजारखि थाखा फैसा था खिन्थु जै गदाय गोसथोबाय होनबाथाय नोंनि न'खराव सुनि हाबबाय होननायखौ नों सानना ला आरोना मानो होनना बुङोब्ला सोरांबानो दावराव जागोन नांलाय खमलाय बिसि फिसायजों फिसा फिसौजों बेफोरबायदि जायो आरोना बेनि थाखायनो गदाय होनबाथाय मा सुख शान्ति न'खरबाबो बायलांखायो आरोना ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला बुंनांगौबो बारा गैया जेनोखि बुंनानैलाय मा मोनबावनो आरोना गावबागाव साननो हानाय हनो हानाय गोहोआ दङ गदाय लायोबा मा जायो न'खरा मा जालांनो नागिरो बेफोरखौ साननानै नाहरनो हानाय गावबागावहाबो मोनसे गोहो थायो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय